Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायबा हरनाय थाबाय। नै दा आंहा बेलासियाव मा खालामनानै थानो जानानै लेबु खाजि जानोसैलाय आरोना लोगोफोर। नायलांबाय थादो बिदिब्ला आंनि लेबु खाजि जानायखौ नायनो इन्टारेस्टेड दंबा ना मा होनो लोगोफोर, आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। जानोसै आरोना लोगोफोरनि लेबु खाजि। खुदै गलायलायबाय। जानोसै नै लोगोफोर लेबु खाजि। खुदै गजोबबाय। संख्रि लायदो। संख्रिखौनो बे बानलु देनायाव एसे होनाय। सारलालाबायबानो जायो। मोननैखौ जालांनाथाय। जगासिगोन गोजोननाय। रायलायदेरबाय थागोन दे बयबो बिजों ओरै मानसिखौनो मालाय भिडिअ खालाम बैयाव लायथां खाथियाव थाफैनानै। लोगोफोर, जोंना आइया आंनि नारें जानायखौनो ओरैबायदि गियो। बानलु गोसा बिदि जायो नामा, बेमारसो जागोन, एथ' गोखै एथ' गोसा जायो होननानै बुंबाय थायो। ओमफ्राय आं एसे रागा जोंनानै बिमाखौ बैयाव जाहैनो हाया नामा होननानै बुंबाय आरोना लोगोफोर। दाङै थुङै गावबो गिनाया जोंना आइया आरोना नारेंखौ गोखै होननाया गावहाबो जाफाजोबनानै होजोब्बाय। ओमफ्राय उनावहाय
गोखै नङा गोखैथार बानलुआलाय बानलुआ जा गोसा आथा होखादों बानलुखौनो गोथाव मोनाखै गोथाव मोनदों सामब्राम गुफुरबो होनांगौमोन बरिया लास्ट बेल'सै संख्रि एसे नांबावसिगोन खालामो खोमा दुगैसैबा नै गैला जों देदोंमोन सिखाजों सानजों जादोंमोन जोङो गैला आरो दा स्लिमनि जाखांजोब्बाय